बे बोसोरावबो गोसो थोनाय मोनाबोला बे बोसोरावबो मोजां मोननाय मोनाबोला आथोनखौनो सोलायहोजानो सां है सार्जारिसो खालामजाहैनो सां औ नंगौ हौवा जाना खि गोमारला बिदिनो खालाममारनांसिगोन आङो स' गाइस आं दायो पटाखौ जासिगोन आरोना लोगोफोरनि पटाफ्रा जाखावनोसै आरोना आं गाइस जानोसै लोगोफोरनि पटाया बेनोमोन आरोना दासो मोजां नुदों मोजां नुवाखैमोन आरोना गाइस केमेराखौ सिदाव मोनहैदां दोनदोंसो नालाय आङो सब्जियानो दादा चलो Hello guys, welcome to my YouTube channel. So guys, आङो दिनै माने माबा बेरायहैनोसैलाय माबायाव बेरायनो नागिरदों राइकस मारि टाउनखौनो होनदो सेन्टार फिसा दं बांद्राय एसे टाउनखौनो हमदो राइकस मारि टाउन बे टाउनाव बेरायनो नागिरदों फिसासासो टाउना लोगोफोर गाइस बे राइकस मारि टाउनाव बिराद बेरायनो मोजां मोनो आं सिगांबो थांखांबायमोन इउटुबाव हगारखांबायमोन अब्लाबो दिनै नेक्स्ट थांफिनसैलाय सोरबा सोरबा बांसिनानो नुवाखै आरो बेरायनो मजा जागोन दिनै हिट जागोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै नायदो राइकस मारि टाउनाव बिराद मोजां मोनो आं गाइस बेरायनो लोगोफोर बिराद इन्टारेस्टेड मोनो आरोना बे राइकस मारियाव आङो बेरायबाय थानो ओंखायनो बेरायनोसै दिनै गोसोफ्रा गोजोननायनि मेथाइबो जानोसै लोंनोसै ओमफ्राय नै लामाफ्रा नै हाइरड पाक्का लामा आरोना गाइस सारि सारि बागान दं गाइस नै गारि खारनाया गोगोम थांलाय फैलाय ओरैबो नै सारि सारि बागान ओरैबो लोगोफोर नै बेलासिनि साना नै इभिनिं गाइस हेलौ लोगोफोर गाइस नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामना होदो जाय खालामाखै साबसक्राइब खालामना हरदो लोगोफोर अननानै बिदिनो मोजां मोजां नाजालांबाय थानोसै आङो हो अब्ला नायलांबाय थादो नै लामाया नै आयै जायगाया नै भिउआ मजा ना आदिबासि एबार नैयाव साफार खाग्रा मोनसिगोन आरोना बर'फोर गैया बिथिंजाय सिख्लाफ्राबो टाउनावबो बर'फोर बारा नुनो नागिरा बर'फोरबो नुयो एसे टाउनाव दायो लामायाव नुवा आरोना एसे बेलेग मा नुगोन नै नायदो एबार मानसिफ्रा नै हाग्राफ्रा नै लोगोफोर नायदो नै लोगोफोर गोगोम जिउ जौखा आरोना गाइस नै नायनो हागोन लोगोफोर नायनो हागोन नै नायलांबाय थादो लोगोफोर थांगासिनो आङो दिनैनि भिडिअ'आथ' मजा जागोन हिट जागोन लोगोफोर गाइस टाउनखौ नाय जानायखौ नाय आंखौ बिरखोलायदों नै गारि फैदों दै मोसौआये गारिया नै गाजालै होनहरबाय आंखौ हाय होनहरबावबाय आरोना आंखौ हाय लाहरबावबाय गारिनि मानसिफ्रानो आंखौ इउटुबार सानखाबाय आरोना आंखौ गाजा फेमास जाखासिनला वाला दिनै हाय होनहरखायो माथो आंखौ बाय केमेरा हमनाय माने नै मा जाखोयाव नै हाइरड थिनालि मोनबाय आरोना गाइस नै मन्दिरा नै ओमफ्राय नै थिनालिया ओरैनाय राइकस मारिया ओरैना रेंखाथि नै ओरैबो हाइरड नै गाइस बिराद बरिया मोनखायो आं ओरैजाय बेरायनो गाइस नायलाय जायगाया हिटल'खाना थांलाय फैलाय गारिखौ मा नायनो फेमास राइकस मारिनि हिर'आनो आं जाबाय दिनै क'क्राझारनि टप नाम्बार 1 इउटुबारानो आं जाबाय आरोना गाइस राइकस मारियाव रावबो बिदि इउटुबार गैया मबाइल केमेरा हमग्रा गैया हरदो आंल' नै नायलांलायबाय आंखौ गला थांखागोन आरोना एम्बुलेन्स फैगौ ना मा गारि फैगौ नायदो ना दादा गलालै आंबो लागाव ला वें मा गारिलाय लांबाय नै नायनो हागोन
स्कुटि फैलाय गारि फैलाय गरमा दाबो बारा खमायाखै दै एसे टाइमा बारा माबा जायाखैना सान्दुंआ दाबो एसे रोजायैनो दं गाइस एसे बारा खमायाखै लोगोफोर बे बोसोरावबो गोसो थोनाय मोनाबोला बे बोसोरावबो मोजां मोननाय मोनाबोला आथोनखौनो सोलायहोजानोसां है सार्जारिसो खालामजाहैनोसां औ नंगौ हौवा जाना खिगोन मारला बिदिनो खालाममारनांसिगोन आङो स' गाइस नै जायगाया नै थान्दा ना अ माय गड मोनसिगोन बारा गैला गाइस रायकस मारि माय फेभरेट टाउन माय फेभरेट फिसासा टाउन माय फेभरेट आंनि फिसासा टाउन बेरायग्रा नो मोजां मोनना मेथाइ जाफैग्रा जायगाया बेनो मानखोबाय आं दालांखौ दा बेनो आरोना फिसासा टाउन जानो लोंनो इन्जय खालामनो मोजां बेयाव गाइस नायलांबाय था मोनसिगोन र' मानखोग्रोनि आं स' गाइस थांगासिनो नै भिउआ लामाया मजाखाना मजा नै सिख्लाफोर नायनोबा नै आदैबाय सिख्लाफोर नै थांबाय सिख्लाफ्रा थांबाय बर'फोर नांखादोंना आं बारा एसां जायगायानो बर' नङाबा बर'थो जानो ओइ मारिया स्कुटि सालायलांबाय आंनि ब्लगाव थांबाय नोङो बेट नायलांबाय था गाइस मोनसिगोन र' बारा गैला लोगोफोर आं दायो फैयै फैयै मोनफैमारबाय नै रायकसमारि माय फेभरेट टाउनखौ गाइस आंनि फेभरेट टाउन गाइस रायकसमारि नायलांदो गाइस जाखायनोसै आं एसे फटा फैबाय थानाय जाया गोबावजों फैया दा एसे बोरै दं नायदो नै बोरमा बेदर गोदादों नै बोरमा आं बबे हटेलाव जायो बेखौ खोन्थागोन नोंसिनो लोगोफोर बबेयाव बांसिन हाबो आं फेभरेटखा आंनि हटेला मोजांखाना दामिनो बिल्डिंआ नै कफि साहा जाग्रा बायदिसिना ओंखाम मिलायनायावनो रदा हाबगोन आं नोंसिनो एसे देखायग्रोबावनोसैनो गाइस ओमफ्राय लोगोफोर नै सिख्लाफोर नायनोबा गैयालै बारा बिदिनो आरोना सान्दुंथारलै गरमाव मा गिदिंबाय थाबावनोब्रा गिदिंथ'ला आङो नै जायगायानो गैखाया गोजान गला आरोना टाउना खिन्थु ओरैबो दंबावोमोन माखासे ओमफ्राय बेयावनो बेजों गिदिंफिनसैलां खेला ओरै थांथ'ला आङो बेजों ओरै गिदिंफिनसै आं गिदिंफिनसै लोगोफोर फाइनालि गाइस आं दायो हटेलाव हाब्बायानो आंनि फेभरेट हटेल आं मोजां मोनग्रा हटेलाव हाब्बाय आरोना नै बेनोमोन नै बरियाखा दा नै बरिया फांखाफ्राबो नै गाइस खैथा फांखा माबा नायनो आरोना लोगोफोर गाइस जिरायग्राफ्रा ओमफ्राय आं नै पर्दा बिहरबाय जाबायानो आरोना नै पर्दा बरिया गुदुं गुदुंखालै बिमाबो नै बावनोसै आङो स' गाइस आं दायो पर्दाखौ जासिगोन आरोना लोगोफोर नै पर्दाफ्रा जाबावनोसै आरोना ओमफ्राय जानोसै लोगोफोर नै पर्दाया बिदिमोन आरोना दासो मोजां नुवाखैमोन आरोना गाइस केमेराखौ सिदाव मोननायदां दोनदोंसो नालाय आङो सब्जी आनो दादा অলপ जाखावजोबसिगोन आं गाइस दिनै बावले पर्दाखौ
आसारबो दं माथो गैला लोगोफोर आसारजोंबो जानोसै लगायनानै उदै गाज्रि जायिनि गोनां गैया आसारखौ आसारा बरियाखा बियो गोजा मोजां दंखालै लोगोफोर बरिया गोथाव सोमना जानांगौ ओंख्रिजों सोमना जानांगौ ओमफ्राय आसारजोंबो सोमना जानांगौ आसारा बिराद मोजां गाइस लोगोफोर आसारजों सोमना जाबाय आं दा नै बिखा मोजां होनना बुङो गोथाव जाखांबायलै गाइस होखाबायलां दिनै गाइस उदैखौ जिब्रालायनाय पर्दाखौ जाखावजोब्बाय आरोना दायो जाखांबाय नालाय नैबे हटेलाव जादोंमोन नैबे आंनि फेभरेट हटेलाव गाइस ओमफ्राय दा थांनोसै आरोना आङो लोगोफोर बेजों थांसै टाउना बेनोमोन अब्ला थांसै आं लोगोफोर नायलांबाय थादो माबा नायलांनो माने जोबसिगोन आरोना I am going to Bangalore I am going to बेंगालर नङा I am going to home गाइस थांफिनसै आं लोगोफोर रायकस माराया बेनोमोन नै हाबोबाय आं थांफिनसै दा अखाबो हासिगोनसै नामालै गोसोम जाजोब्बाय माथो बोथोरा आयौ सोमजोब्बाय नायलाय नै अखाया हागोनसै नामालै बेसेबा गोजान थांफिनदो आङो गाइस मा बुंनो ब्लग खालामनानै दिनै जाखावबाय उदैखौ देन्जार फाग्लासो गाइस मा बुंनो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरोना जोबसिगोन जोब्बाय ओइ नै सिख्लाफोर ओइनि सानै सिख्लाफोर ओइनि बोथाबहरनो नामा टुइक्सआव होनानै बोथाब्लालाय अयनायद्राय जागोन ओइलाय सिख्लाफ्रा सानै इसोरखौ फल' खालामसै आं गाइस होसोलांबाय थानोसै ओमफ्राय केमेरायाव देखायथ'ला आं गाइस जोब्बाय आरोना भिडिअआ बेखिनियावनो ओमफ्राय नोंथांमोना साबसक्राइब होना होदो ओमफ्राय लाइक खालामदो आरोना लोगोफोर साबसक्राइब सेयार खालामना हो साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर दे बिदिब्ला